सिख्लाफ्रा 哎呦我的妈！ Hi guys. हाजिरा मावनो थांगासिनो जों दायो फैदों आरोना जोङो। नायलाय इमान साफा साफा सिख्ला हाजार साफा सिख्लाबाबो खिनायाबो नांखायोलै दिनै माने रबार्ट बर्डनिफ्राय सार फैदों आरोना जोंहा गुवाहाटीनि ओमफ्राय मेडामबो दंफैयो फिल्ड अफिसार ओमफ्राय निउ प्लान्टेसननि थाखाय दिनै एसे फोरोंनो नागिरदों फोरोंलांगोन आरो जेसेबांनाखि ट्रेनिं लानाय दाखालि बावै सिगाङाव जों ट्रेनिं लाखांबाय नालाय टेपिंनि दा बिसोरखौ लेंहरजोबदोंमोन माखासेया गाव गावनि खामानि बेस्थ'नि थाखाय फैनो हायासै ओमफ्राय दिनै निउ प्लान्टेसन माने गायनायनि फोरोंनो नागिरदों आरो बेहाय नैथिं सारमोन दङ दा नुगोन र' देखिएगा तो रबर बोर्ड का आपका रबर का प्राइस वगैरह इसमें देख सकते हैं डेली प्राइस आता है। बादुलिथार हनै इसोरो थाबखौनो थाबाया नालाय आथिं गुसुं गुसुंफ्रा साल में वो बड़ा होता है 7 और नहीं तो 8 साल में वो 50 सेंटीमीटर वो होता है। हम लोग को टैपिंग करने के लिए मिनिमम कितना 50 सेंटीमीटर होना पड़ेगा। ये तो 50 नहीं हुआ एक आते ना इसमें जल्दी हड्डी लग जाएगा उससे फायदा भी नहीं होगा। एक से ज़्यादा फायदा भी नहीं होगा इसलिए हम लोग मिनिमम शुरू करने के समय 125 ऊंचाई में हम लोग एवरेज इतना हाइट है लेवल होता है उसमें हम लोग मिनिमम 50 सेंटीमीटर होना पड़ेगा। ये देखने के बाद 50 होने के बाद टैपिंग करना है। ये 59 ऐसा होगा देखो यहाँ 60 हो गया है 60 ऐसा 50 का ऊपर होने के बाद आपको शुरू कर सकते हैं। 50 के नीचे है तो मत शुरू करना है। शुरू करेगा तो फिर हड्डी लग जाएगा हड्डी लग जाए तो बाद में पेट मोटा नहीं होगा ट्यूमर हो जाएगा बाद में ऐसा ही रहेगा। हाँ लेकिन इसमें एक चमड़ा रहना है वो चमड़ा 2 साइड में घास को बड़ा करेगा। एक काम्बियम बोलने के चमड़ा है आप लोग सीखा ना काम्बियम 2 साइड बड़ा हो जाएगा अंदर जाके लकड़ी बड़ा मोटा करेगा। अभी देखो इधर स्लोप ज़्यादा है ये नीम आने के बाद देखो इधर इतना कमती कटना है पीछे जाने के समय मोटा होता है इसीलिए आगे ज़्यादा स्लोप हो गया आपका टैपिंग ज़्यादा स्लोप हो गया। अभी क्या करना है टैपिंग का समय में इधर से नॉर्मल कटो इधर मत थोड़ा एकदम पतला से कट के हाँ एक महीना में क्लियर करो ज़्यादा चमड़ा वेस्ट मत करना कट इधर नॉर्मल कटो इधर एकदम कमती करके कट के चमड़ा क्लियर करना है। इतना स्लोप डिफरेंस है। पीछे में भी देखो पीछे में भी पतला कटो या भी तो और भी कटेगा तो ये दूध इधर ही गिर जाएगा लेकिन स्लोप नहीं है ये स्लोप कम हो गया पीछे। अभी पीस करके निकल नहीं सकता है लेकिन क्या है इसमें रबर कंटेंट है इसलिए पीस निकालेगा तो रबर कंटेंट से नहीं निकलेगा। ऐसा होगा इसमें ऐसा चेक कर सकते हैं लग जाता है पूरा
पार्सल में प्रॉब्लम अभी शुरू कर सकता है अभी बारिश भी मिला ना प्लेन्टेसन Hi guys. हाजिरा मावनो थांगासिनो दं Organ दायो fitting आरोना जोङो हाजिरा मावनो फैदों हाजिरा हाजारसे सानसेयाव मिस्टार दिमुलाराव आया आरो बिथांमोना एसे थाबायलांगासिनो मना लालायलायदों आखायाव गासिबो बोजाबनो हायासैनो बिसोरो बोजाबनो हायानो जोंहा गोदान गायनायनि मोनसे प्लट जों बेयाव डेमनस्ट्रेसन खिथिगोन माबायदि नोंसोरो बे गायनो थाखाय लाइन बनायगोन आरो हाखर जावगोन हाखर जावनाया मेनुवेलि नों गावगाय जावनो हायो नङाबा मेसिनजोंबो नोंसोरो जावनो हायो ओमफ्राय मोनसे प्लटआव नों माबायदि आबादखौ गायगोन बेखौ मोनसे आन्दाज खालामनानै मोनसे प्लट माने डिजाइन मोनसे बनायनांगोन धरि लाक नोंहा बे सिमा नों जुदि सिमानि सेरनिफ्रायनो नों गायनो गोसोबा नोंहा बिथिं बे सिमानि बिथिं सोरनि हा दङ बेहा प्रब्लेम जागोन ना जाया बेफोरखौबो साननांगोन बेनिखायनो नोङो एकदम सिमानि सेरनिफ्राय नों आबादखौ गायनांगोन नांगौबा बेयाव गय गायनो हागोन बेलेग बाउन्डारि दंफां जि नांगौ बेखौ गायनोबा राबारखौ गायनांगोन राबार गायनोबा बि 5 feet मोनसे डिस्टेन्स मोनसे दोननांगोन 5 feet खौ नाय सिदा हम उनाव नोंसोरनो नांगोन बे लामाखौ नोंसोरो उनाव क्लियार खालामना दोननांगोन बेखौ जाबाय फायार बेल्ट माने बाहेरनिफ्राय जाहाथे अर नाङा बेखौ क्लियार खालामना दोननो थाखाय बे सिमाखौ दोननाय जायो बे स्पेसखौ दोननाय जायो आरो जाहाथे बाउन्डारियाव जाहाथे प्रब्लेम जाया बेनिखायनो बे मोनसे डिस्टेन्सखौ हाखरा जानांगोन आराय बाय आराय आरो गथ'आबो आराय जानो थाखाय जोंफोर मा खालामगोन बे जोंहा सेन्टार पइन्ट जाबायना 15 बाय 15 जोंफोर सुबाय बे प्लटखौ जोंफोर सुबाय बे पइन्टआव बिदि माने खुन्था गायै दोननांगोन एकदम गेजेराव बेखौ दायो जोंफोर हाखर जाबा लास्टआवसो बुखागोन सिगां हाखरनि बाउन्डारिखौ जावग्रोनांगोन दायो जोंफोर बेखौ हाखरखौ जाबायना ओमफ्राय पुलिया जोंहा बेसेबां गिदिर जानांगोन मोननै स्टेप थारमाने हल माने बे बिलाइनि मोनसे स्टेप बे मोनसे स्टेप बेयाव मोननै स्टेप दङ बेबायदि पुलिखौसो जोंफोरो एप्रिल मे बे टाइमाव अखा मोनबानो जोंफोर हाखर जावनानै हाखौ रेडि जाबानो जोंहा गायनो हानो जानांगौ सेखाखौ बे पलि बेग ना बे पलि बेगखौ नोङो मोनसे स्टाइलावसो फिसिनांगोन ओमफ्राय बेयाव रोदाया डेभेलप जाबाय रोदा ओंखारबाय जायो बेखौ एकदम गेजेराव जोंहा सुग्रादों आरो सुबावनांगोन सुग्रादों बेयो मिडलाव जानांगोन बे मिडल पइन्टखौ नोङो नायनांगोन आरो नैबे बादा साहाथिं जानांगोन साहाया बिथिंसो स्टामा नैबे स्टामा हदायनो साहाथिं जानांगोन बेखौ मिस खालामनाङा नङाबा बेयो थैनायनि चान्स थायो बेखौ हदायनो बे मोखांखौ साहाथिं खालामनांगोन ना दायो हाखौ माय होबाय था खदाल दङ फ्रि जाबाय नालाय गोदों दायो हाखौ होबायना दहायनो थालिर फांनै गायनानै
नैबे जिथु बाद ओंखारदोंना बे जायगाया जाहाथे हानि सिङाव थानाङा बे हानि सायावसो थानांगोन बेखौबो आन्दाज खालामनांगोन नोंसोरो बे जाहाथे बे बादनिफ्रायसो ओंखारदोंना बेयो बे जुदि हायाव फबना थायोबा बे सेवलांगोन आरो दंफाङा थैलांगोन बे गोरलैबाबो उनावबो बेयो थारमाने थांना थानाय दिगदार आरो बेनिखायनो बेखौ हानि सायावसो लाखिनांगोन हानि सायाव लाखिनानै बे लेभेलखौ मेनटेन खालामनानै दायो बेखौ हाखौथ' टाइट खालामनांगोन जोंफोरो हाखौ टाइट खालामनो थाखाय जोंफोरो गासैथिंबो गाना होनांगोन दा बेबायदि बेबायदि मोजांहाय गाना होनांगोन जाहाथे हाया टाइट जायो बेयाव बिदि जाम्फु खालामनाङा बिदियाव लासै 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 बाहेरनिथिंफ्रामबो जोंफोर सिंथिं थांगोन सिंथिं थांनानै बे गुदियाव बेयावबो टाइट खालामगोन